Hello, my dear students, friends. Today, just I want to share with you that is what you have to do for your better future. अनजालु फरायसाफोर नोंसोर इयुनावहाय नोंसिनि बेटार फिउचारनि थाखाय नों मा खालामनो नांगोन आं बेखौ दिनैहाय शेयार खालामनो थाखाय आखायाव लादों। अनजालु फरायसाफोर बिदिबा खोनासंलांदो। नोंनि जिउआवहाय नों सोलायनो हायो नङा होमबा? नोंहा सोलायनायनि गोनांथि दं नोंनि मोजां इयुन बानायनायनि थाखाय। नाथाय नों जुदि बेबायदि खालामनाय नङा अब्ला मा होनगोन बेखौ जोंनि बर' रावावहाय दंखायो जे गावनि आथिङावहाय रुवाजों दाननानै लानाय नङा होमबा? मोनसे खोथा 5 बोसोरनि उनावहाय नों गावनि जिउआवहाय साक्सेसफुल जानायनि सेलेब्रेट खालामनायनि अनगा गावनि फेलियरनि एक्सप्लेनेशनखौ होनो नांगोन होमबा? मा होनगोन नोङो? आंहा प्रब्लेम जादोंमोन, बे प्रब्लेमनि थाखायनो आं हायाखसै नङा होमबा? बे प्रब्लेमनि थाखायनो नों साक्सेस जायाखसै नों बेखौ बुंनानै लागोन। नाथाय बेजों रावहाबो लोब्बा गैया। Nobody gives a damn। बेनिखायनो साक्सेस जानायनि थाखाय गोनांथार राहायानो जाबाय मा? एक्शन। गोसोआव लानो गोनां खोथा खिन्थु दे माने साक्सेस जानो थाखाय जोंनो मा नांगौ? एक्शन नांगौ। नोंहा आइडिया दं, नोंहा इन्टेंशन दङ, नोंहा एक्साइटमेन्ट दङ, नाथाय बे समावनो नों बेफोरखौ एक्शनाव जुदि ट्रेन्सलेट खालामाब्ला गासैनिबो भेलुआनो जिर' जागोन आं बुजिदों नङा होमबा? जुदि नों नोंनि टारगेटआव एक्ट खालामाब्ला नोंनि गासिबो कनफिडेन्सफ्रा गासिबो एक्साइटमेन्टफ्रा जोदोबजोबगोन आरो बोसोरसेयावनो नों बेफोरखौ बावजोबलांगोन। लोगोसे जोबथारनायाव मा थाहैगोन? नोंनि खाफालावहाय फस्थायनाय। That is only regret। रिग्रेट खालामनानै मा मोननो? दा बिनि थाखायनो टेक एक्शन right here right now। Don't wait for the perfect time। गोबां सुबुङानो बे लामायाव थाबथानानै थालाङो आरो मा बुङो? आंनाव एक्सपिरियेन्स गैयामोन, टेलेन्ट गैयामोन आरो आं रावनिबो सापर्ट गैयामोन नङा होमबा? Yes, you are right। आरो माब्लाबाबो जानायबो नंखाया। नों सोरखौ ब्लेम होनो? नोंनि पेरेन्ट्सखौ, नोंनि टिचार्सखौ, नोंनि फ्रेन्ड्सखौ, ससाइटिखौ, एनभायरनमेन्टखौ? नो, जानो हाया। बे माब्लाबाबो जानो हाया। नों जिरायनानै थानायजों एक्सपिरियेन्स जाया। नों जेब्ला गावखौ एक्सपेरिमेन्ट खालामगोन अब्लासो नों नोंनि टेलेन्टखौ मिथिगोन आरो नों सोरनि सापर्ट लुबैदों? नों सोरनि सापर्ट लुबैदों? फार्स्ट अफ अल इउ शुड सापर्ट योरसेल्फ। बिनि उनाव नों मालायनिफ्राय सापर्ट मोननो लुबैयो। नों गावखौनो गाव सापर्ट होआब्ला बा नों गावखौनो गाव सापर्ट होआखै अब्ला नों सोरखौ मा कमप्लेन होनो? सोरखौ कमप्लेन होनो? नोंनि पेरेन्ट्सखौ, नोंनि टिचार्सखौ, दानि एनभायरनमेन्टखौ? नो। That's why stop complaining and do something about it। No more excuses, only education। जुदि खनसे नाजानायाव साक्सेस जायाखैब्ला, जुदि साक्सेस जानायाव जुदि सम लायोब्ला, मानसिफ्रा नोंखौ मिनिदोंब्ला, नों फासया जासे बिनि सायाव नों एक्शन लायोब्ला दिनै नङा नों गाबोनथ' जाफुंसारगोन ना। Your life will change for the better, I promise that।
That's why दानो decide खालाम and make the decision final. See, enough is enough and make it happen. दिनै नों गावनावनो question खालाम आरो गावनोनो फिननाय होनानै नाय जे after 5 years नों गावखौ माबायदि स्टेटासआव दोननो लुबैदों बेखौ साननानै नाय आरो दावगालां. That's all. Thank you. गोजोन्थों.